दिनै बिटिसि एबा बिटिआरनि 5थि बिसायख'थि जाबाय आरो बे बिसायख'थियाव आं नैबे 36 नं धनस्रि समस्तिनि सासे भारतनि नोगोरारि हिसाबै बिटिआरनि नोगोरारि हिसाबै लोगोसे आङो इउपिपिएल राजनिति हान्जानि आं बिजाथि आरो आं आंनि भटखौ गोसो गोथारै ट्रेक्टरनि सावगारियाव आं होबाय इउपिपिएल राजनिति हान्जायाव आरो लोगोसेयै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनै 2025 मायथाइनि सिमहालागै जि प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल सरकार बिथांनि दैदेननायावनो जि राजनिति मोनसे आदर्श लानानै थांनाय 5 बोसोराव जितु खुंलांबाय बेवहाय बिसेसकै शान्ति खौसेथि आरो जौगानाय बेखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो बेखौ लानानै दुलाराय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय 5 बोसोरखौ खोब मोजाङै गोजोननानै आरो खौसेथि थानानै जौगानायखौ मोननो हानाय हिसाबै एबार नैथि बारावबो प्रमद बर' दैदेननायनि माने राजनिति हान्जानि सायावनो बयबो आसा खालामदों आरो बयबो गाव गावनि भटखौ होदों होननानै आं फोथायनो लादों आरो नैबे 37 नं धनस्रि समस्तिनिफ्राय आङो बिजाथि हिसाबै रायजो राजानि जि सहाय मदद बा दिनै लोब लोब ओंखारबोनायखौ नायनानै बेयाव देरहागोना रोखा होननानै आङो फोथायनानै लानो हादों आरो रायजो राजायाबो गासैबो मदद होदों होननानै आं फोथायनाय दं। बेरेखा दोलोनि बिजाथि बिथाङाबो नोंथांनिनो गामिनि बिथांमोनाबो प्रसार खालामदों बिथांमोनाबो देरहानायनि बिथाङा थांनाय 5 बोसोराव 2020 मायथाइनिफ्राय 25 सिमहालागै रायजो राजानि खनसेबो थांनो हायाखै मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो सरकाराव गैया होननानै बिथाङा एरायनानै थादों आरो जिकुनु माने रायजोनि समस्या बा राजुवा समस्याफ्राव जिकुनु माने समस्यायाव बिथाङा एरायनानै थादों न'आव हाबसोना थादों बहाबा थांदों दा नैबे इलेक्सन माने फैनायनि उनावहायसो बिथांखौ नुनो मोनदों आरो बिथाङा गावनो खोब हांखुर जादों जायनि खारनाव माने बिपिएफनि माने मावथिफोरा स्पेसियेलि माने लोङै जायै माने दुम दाखल खालामलाबायदों गारि बुख्रुबलाबायना होदों आरो रायजो राजाखौ सिगिदों स्पेसियेलि बे मुस्लिम बा माइनरिटि मानसिफोरखौ आरो गुबुन हारिफोरखौ जायफ्रा माने दुरबल बिसोरखौ होखारगोन होननानै न' बां सिफायगोन होननानै खोब माने एभेक्सन खालामगोन होननानै प्रसार खालामनानै थांनाय 2020 मायथाइयाव देरहादोंमोन नालाय एबारबो बे फर्मुलाखौनो लादों खिन्थु रायजो राजायाथ' दिनै नुदों जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनि बे 36 नं धनस्रि समस्तियाव आंखौ स्पेसियेलि माने TLCC चेयारमेन होनानै आंखौ जेरैबायदि खामानि मावनो मदद होदों बेयाव खोब आं गोजोननाय दं आरो रायजो राजाफ्रा गोजोननाय दं ओंखायनो बिपिएफनि बिजाथिफ्रा बा मावथिफ्रा बेवहाय रायजो राजानियाव थांनानै प्रसार खालामनो हानाय खुनु मोनसे लामा मोनाखै ओंखायनो बिसोरो खोब माने भायलेन्सखौ बिसोरो माबा खालामदों आरो सुग्लुं खालामनानै आरो बेखिनि माइनरिटि बिथांमोनाथ' फ्राय जोंनियाव 50% बारा दिनै भट होगोन बिथांमोना गावखौनो ओंखारबोदों आरो देरहागोना 100% रोखा जानानै दं जों मोनफ्रोमबो सेन्टाराव आं दा हानायसेबां आधा गिदिंफ्रामबाय नैबे माने गोजाम माबायाव हिसाबै बिथिंजाय जोंहा गहपुराव गासै 29टा पलिं स्टेसन दं फ्राय बेयावबो 80% जों भट मोनगोन थांगासिनो दं आरो नैबेयावबो फ्राय जोङो 70% जोङो भट मोननो थांगासिनो दं। फैगौ 26 सेप्तेम्बराव बे रायजो राजाजों लोगोसे जोङो जेरैबायदि आसा खालामनो हादों बा आसा खालामनानै दं बेयो जुदि मोजाङै मोजां रायजो राजानि लुबैनाय आरो जोंनि नाजानाय बायदि देरहानाया रोखा जायोब्ला बेयावथ' जों 100% रंजानाया एकदम रोखा जानानै दं आरो बै सानखालिथ' स्पेसियेलिथ' रायजो राजाजों थानानैसो रंजानोसै रायजो राजाया जि जाहोयो लोंहोयो बेखौनो जि हायो बेखौनो जानोसै लोंनोसै रंजानोसै स्पेसियेलि बिथांमोननि थाखाय आङो बिथांमोनखौ माने धन्यबाद होगोन दिनैनि थाखाय धन्यबाद होगोन आरो दिनै भटआ खोब शान्तिपुरनि बारै जादों आरो जाथों आरो बेयो भारतनि माने नोगोरारिनि अधिकार हिसाबै आरो स्पेसियेल हिसाबै गहपुरनि थाखाय जिहेथु दा माने 28टा गामिया दा सोजानानै दं आरो गोबां गामिफ्राव सोबावनांगौ बेखौ गासैबो आं खामानि मावजोबगोन बेयाव कनस्टिटिउन्सि खालामनो गोनां दं आरो BCDCफोर खालामनो गोनां दं आरो बिनि अनगायैबो नैबे बिटिआर सुक्तिनि उनाव बिथांमोना फरेस्ट डुवेलार एक्टनि आन्दाराव बिथांमोना FRC हा मोनदों आरो बेखौ जोङो रिभिनिउ खालामनांगौ पार्मानेन्ट खालामनांगौ बिनि थाखाय आं खामानि मावगोन बेनो आरो स्पेसियेल बिथांमोननि थाखाय बेखिनियानो